অমাহাই দিন তিনি যে বিক্ষোভ মিছিল খাইমানি থানায় 20 তারিখও 20 তারিখ সিমিয়া আবেলে সিকাংব সাজেও সাইথাকা ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট অমাই ঘটনা ওংলিং দङ অমাই ঘটনা ওংলিং দङ বাক্सा কুকা सिंया बिसिं बिसिं ओंलिं दङ पियाबा आबो गुबुननि बसंनो बर'खौहाय जों दिनावनो बिक्षोभ मिছিল खाइमानिखा ताबुंनि जे सरकार प्रशासन जे चालकमानि आबो पुरापुरि व्यर्थ कामखौ चालकमाया अ कारणे दिनै अमाय घटना ओंलिं दङ अ घटना माने सामा माजां ताके अ कपालांके दिनै सिन बर'नि कपालां माय सगै दं जों ताइबो सह्य खायसिनाय आबागानो जों दिनै तखजल दिनै सिरि खलायके अर सिमिया दिनै बिसां मोजाङै दङ बागमानो गंमा जागा मायके बिक्षोभ मिছিল ओंलिं दङ जों आबनो दिनै घटनानो ताई ओंनाया जाथाय जों दिनै फुनुगै मारनाय अमाय दिन सबायका आबंका दिन तिदाबले फुनुगै रेखा तिदाबले दिनै फुनुगै नाय ताई जे अमाय घटना खायनि ताई ओंनाया जात दिनै गभर्नमेंट दिन त्रिपुरा सरकार दिनै बायद मांनाय जारके दिनै तिदाबले देव सामं खायनाय अर गोबांमा गैंग रेप ओंगो कोनो जास्टिस माया गोबांमा बर तगै बरादब कोन जास्टिस माया ताबने जे सरकार पुरापुरि व्यर्थ एकदम ताई आबसिन बरं बागै साखुकिया आ बागै जों अर सिरि खगमा तंलायो अर तखजला दिनै सिरि खलायके माथो पाइथाया अमायके जों तामो तखजला तामो गाबति तामो जम्बुजला तामो बागमा बिशामंगन दिनै त्रिपुरा जते जत सिनि बरग्रक सिरि खलायनाय जरगन जरा ओ जे गैंग्रेप खाजिनो फाजिलिया सा दिनै फाजिलि खामातनो একটা যারা ওंनायरो वासुनाय जात दिनै त्रिपुरा बसरने बुरिरंनाया ताकाके सिंताय रेहायमाया अजागाव गभर्नमेंट बायदङै दिनै फाजिनानै बायदं होनै वासुनाय जायगा जों सावमा खायनाय आबांका दिनै चबाबाय दिनै अर तिदाबले फुनुगै लेखा दिनै गभर्नमेंट जदिनो ताबने जे प्रशासन बंनो काहामके जदि सासिरियानके फाजिरियानके अलाताय आसु तंलाक देबो चबा कतरंनाय कोनो जास्टिस मायक तका आपने सिकां जे गोबाङा बर' सिनि बर' कब्जाखा आन्दोलन खायथिनि मादो बायरगो आपने कोनो जास्टिस माया कोनो कासेनो नुखा जे बर' आन्दोलन खायबरो दिनै कगु सार कदागन कगिसियो कोनो माय परिस्थितिया आबरगो जे कंग्रेसनि कोनो एकटा कोनो पानिशमेन्ट रजाखा कोनो नुगिया आमा बागै सिनि बंगले बागै सब चाया दिनै सरकारनका दिनै दे जामुक चलाय दे त्रिपुरा सरकार दिनै जे चलाय पार्टीनो नुखा खोनावो गोबांमा एमएलए दिनै उ आबोनाव जे काल्पनिक जे रेप खायदों बासिना बागै दिनै खायसेगै दङ बासिनानै आबन बागै साजों साइथागा बरगनाय बिसिज कलय दिनै रेप खायमाने केस दे ओइ बु साइनो बुमानिसे दिनै केस गो ताम बागै बु साइनो बुमानि एकदम तो मार फानांदे आबने केस जेसे कत बिसाय दिनै रेप खायनै साइ एकदम तलव उ रेप खायमाने बासिना बागै दिनै बु साइनो बुमानि बताने माने हाल क्या केस खायनाय आबने मदद गोबांमा बिजेपिनि पार्टीनि जे एमएलए आबने कल खायि दं बासिनानै जों आजु तंगला गंमा सानो जे बासिना बावनो कल थानाय पियाबा नंग जों फुनुगै नायसिनि बुरि मथरक दिनै आबरंग जे नन कल जदिनो साजु गाके पियाबा निनि रेहाय तंगला आबने जों तिनो रगाव दिनै अरन থেকে दिनै सिं दाबि खायो दारे जादेके যারা এরেস্ট কেন এরেস্ট খাইয়ে दारे जादेके दिनै फासिर हुई একটা ইতিহাস সিনামানে বাগै যে রেপ খাইনাय বইনের উপরে ইয়াক তাंनाय ওয়ান सुनानै जात তাই অমাহাই ইয়াক তাंनानै सिगां তাই ওয়াन सुगैसे माया जात अमाहाय दिन खायनायनि बागै दिनै आसे नोंथों जों आजुक तंया सबर थागिया दिनै देवसिम दिनै अर दतन हामबायाफोरै ताई अन दिनै जतन फाननाय पाइने रंना हामबायाफोरै किसाकक सामने अरन पाइका हामबाय सबाय लथों उबागरा लथों थांजा लथों